जों एथ' गोबाव आन्दलन खालामनानै थारैनो जोंनि मोनथायखौ खोमानायासो जोंनि दाबिमोन नामा? जों जोंनि मोनथायखौ खोमानानै लानायानो एथ' गोबाव आन्दलननि फिथाइ जानांगौना? दाउ फिसिनायानो जब, अमा फिसिनायानो जब, हनै आलु माइसा दांनायानो जब, हनै बेंगालराव थांनायानो जब, गुवाहाटियाव खामानि मावनायानो जब, दिल्लीयाव इथा जाफैनायानो जब, मिस्ट्रि मावनायानो जब होनबा जायाना? होमबालाय मा लांखायावनो बर' रायजो राजाफ्रा जब मोनखांजोबनानै दं? सोरबा मिस्ट्रि, सोरबा आबादारि, सोरबा दिल्ली, बम्बाइ, बेंगालराव मावदों नालाय बेथ' प्रमद बर' सारखौ नांलायलायाना, চাকরি मोनखाजोब्बाय। তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো। আমি কৈছিলো জব, জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয়, প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয়। কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয়, বুজিছেনে? তো গতিকে আমি কামৰ কথা কৈছো আৰু আজিৰ তাৰিখত ससियेल मिडियानि गेजेरजों प्रमद बर' सारा जबनि डिफिनेसनखौ फोरोंनो सानबाय। बिपिएफनियानो जा, कंग्रेसनियानो जा, इउपिपिएलनियानो जा, जायफोर रायजो राजाफोर बिथांमोननि फिसा फिसौफ्रानो बिराद लेक्सारार प्रफेसार बिराद गिदिर गिदिर सोरबा अफिसार जानाय दं। बे जबनि डिफिनेसनखौ फोरोंनाङाब्रा सार, प्रमद बर' सार। डेन्जार थगायबायलै, जिखुनु खामानि मोननायानो जब। फाग्ला बे न'आव एसे एनै मावनायाबो जब जायो नामाब्रा? है बोरैबा स्टाइलनि थगायथारबायलै। बेखौ नों राजनितिक गेलेनायाव इलेक्सनाव इसु बानायलायनाङाब्रा। बेखौलाय नों दंबाबो गैयाबाबो, नों सिएम जाबाबो जायाबाबो, बुंबाबो बुङाबाबो बेखौलाय मावनानै थांनानै थाबाय थाखायोना। वान भट वान जबानो बेनो जाबाय होनबा जों दिनैसो बुजिदों। दा नैबेखौबो एसे नायबावदोलाय। दाखालि बिदोंमोन प्रमद बर'नाव, नोंथां हैनाय मेम'रेन्डामखौ खोन्था, मानोना बे मानसिखौ फोथायजाया। थांनाय बारनि बिटिआर रेकर्डआवबो सोरनोबा देखाया मारैनो साइन लाहोदलाबायनानै दिनै बे बिपदआव गोग्लैबायजोब्बाय जोङो। जोंनि आदा प्रमद बर' एम्बु टेमगाङा दिल्लीयाव हारसिंनो मेम'रेन्डामखौ हैखोमानानै दङ। बेखौ पाब्लिकलि खालामनांगौ, जों दिनैबो डिमान्ड खालामो। एथ' गिदिर सार बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'खौनो मानो एथ' नाम गाज्रिजों मुं सुनांगौ जाखोलै? एम्बु टेमगां, हैद सोर दोनबाय बायाब्रा। जाय हक सावरायनांगौआ जोबोद इम्परटेन्ट। बिटिआरआ बेयो जेबो कनस्टिटिउसनेलि एमेन्डमेन्ट जायाखैमोन नालाय, दा बियो कनस्टिटिउसनेलि एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं। दा बे कनस्टिटिउसनेल जुदि बिटिआरआ एक्सेप्टेड जायोबा बेयाव 6 सिडुल प्रभिजननि बा 6 सिडुलनि जेबो मर्यादा थाला, जेनेरेलसो जाहैसै। होमब्ला जों एथ' गिदिर आन्दलन खालामनानै जोंनि खथाखौ खोमानानै लानाया मा जोंनि मोनथाय अधिकार आरो जोंनि जुजिनायमोन नामा? बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'जों मैखोम सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया जोबोद सिरियास, साननो गोनां बाथ्रा। जाय बिटिआरनि दफाफोर आरो बेयाव लिरनाय जिखुनु मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट MOS, बेफोरखौ प्रमद बर'आ हारसिङै सोरनोबा देखाया हसिया। मामाया जेरै द्राफ्ट खालामदों, मामाया जेरै लुबैदों आरो मामाया जेरै थिनदों सोरनो देखायनांगौ सोरनो देखायनाङा, बेखौ देखाया हसिया बर' जाथिनि सिनस्रि आफाद एबसुनि जानानै, जाथिखौ दैदेननाय सासे नेतृत्व होग्रा सासे सुबुं जानानै रायजो राजानो देखाया हसिया, इन्टेलेक्सुवेलफोरनि देखाया हसिया, साख्रिआवला ग्रुप, इन्टेलेक्सुवेल ग्रुप, प्रफेसार ग्रुप, साननो हनो गोरों ग्रुप, जेसेबांनाखि राजखान्थियारि संगठन जोंनि गेजेराव दं, बर'नि गेजेराव रिजनेल आरो जेसेबांनाखि जोंनि गेजेराव मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन्सफोर दं, बेजों खुनु सावराया हसिया। आरो जोंनाव जेसेबांनाखि बिग्रायारि मोनफ्रोमबो गटआनो जायाथों मानो, मोनफ्रोमबो फ्रेक्सनजों सावराया हसिया बे बुस्थुखौ सोरै मेम'रेन्डामखौ खोख्लैहैदों इन्डियान गभर्नमेन्टनो। बिटिआरनि मेम'रेन्डामखौ बेखौ पाब्लिकलि खालामाखै।
दा बे पाब्लिकलि खालामनायावथ' माखासे खोथाया थाखुमानानै दङ, खारन बेयो मामानि द्राफ्टजोंसो जानाय नालाय। दा बावहाय हिट अहिट हिन्दीयाव नङा होमबा मेरिट्स डिमेरिट्स फैगोन आरो बेवहाय मेरिट्सनि अनगायै डिमेरिट्सखौ द्राफ्ट बानायग्राया बानायनो हागोन। दा बेखौनो जोङो आजावनानै लाबायब्ला जों एथ' गोबाव आन्दलन खालामनानै थारैनो जोंनि मोन्थायखौ खोमानायासो जोंनि दाबिमोन नामा? जों जोंनि मोन्थायखौ खोमानानै लानायानो एथ' गोबाव आन्दलननि फिथाइ जानांगौना? बेखिनि फिसा बुस्थुखौ जों मानो साननो हायै जादों? माखौ आखाइ खब्बाय थादों जोङो? जुदि बिटिआरआ बर्थमानाव कनस्टिटिउसनेलि जेबो हाबनाय मोनसे लिरनाय गैया, बेयो जुदि कनस्टिटिउसनेलि जुदि मोनसे आजावजाथाव बुस्थु जानो थांसैब्ला आरो बिटिआरखौ जुदि कनस्टिटिउसनेलि बेखौ गनायथि होबायब्ला, रिकगनाइजेसन होबायब्ला, बे जेनेरेल मोनसे सिट, जेनेरेल मोनसे काउन्सिल जानो थांगासिनो दं। जेनेरेल काउन्सिल जायोब्ला जोंहा मा बेनिफिट्स दं आरो जोंहा बेसेबां कौटि कौटि लस दं? थाखानि खोथाखौ बुङाखै आं। बेसेबां जों ट्राइबेल हिसाबै बेसेबां लस दं जेनेरेल जानो थाङोब्ला, बे मोनसे जेनेरेल काउन्सिल जायोब्ला? बेखौथ' आं बुंनांगौ गैया, नोंथांमोन बयबो मिथिखायो। लोगोसे जोंनि 6 सिडिउल प्रभिजन्सआ टटेलि बन्द जागोन बेवहाय। 6 सिडिउलनि जेनोखि मर्यादा बे गैयाब्ला जों जेनेरेलाव फेर फाथिनो, बेखौ साननो गोनां जों बर' रायजो राजाफ्रा, लोगोसे ट्राइबेलफ्रा। दा थारैनो आंनाव मोनसे गुद प्रश्न फैबाय थायो गोसोआव, जे जाथिखौ नेतृत्व होबोनाय हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव थाबोनानै हाबा मावबोनाय, बर'नि मोनसे गोथार आफादाव थानानै हाबा मावबोनाय सासे दैदेनगिरिया बेबादि एथ' हारिखौ थगायनो हायो दालै? बे आंनि मोनसे प्रश्न। आरो राजनितिक पारपासावनो जायाथों मानो, जबखौ डेफिनेसनखौ आलदा होनानै दिनैनि समाव होनो हायैनि खेथ्रआव बे खोथा बुंनाया बेसेबांबा रायजो राजाफोरखौ थगायनाय, नुसारजासे थगायनाय। हायाखौ हाया होन, बा नाजादोंमोन जायाखिसैखौ होन, सिखारला। बा जोंनि थांखियाव दाबो दङ, 5 इयार्स प्लेन थायो गभर्नमेन्ट सालायनायफ्राव, गावबागाव 5 बोसोरनि बिथांखि, बेफ्राव बे दासिमबो दङ। जों मावनो हायाखै माखासे खारननि थाखाय, बेफोरखौ बुंनानै ला। नाथाय दिनै 1 भट 1 जब होननानै उनावसो हायैनि उनावसो बे जबनि डेफिनेसनखौ, दाउ फिसिनायानो जब, अमा फिसिनायानो जब, हनै आलु माइसा दांनायानो जब, हनै बेंगालराव थांनायानो जब, गुवाहाटियाव खामानि मावनायानो जब, दिल्लीयाव इथा जाफैनायानो जब, मिस्ट्रि मावनायानो जब होनबा जायाना। होमबालाय मा लांखायावनो बर' रायजो राजाफ्रा जब मोनखांजोबनानै दं? सोरबा मिस्ट्रि, सोरबा आबादारि, सोरबा दिल्ली, मुम्बाइ, बेंगालराव मावदों नालाय। बेथ' प्रमद बर' सारखौ नांलायलायाना, साख्रि मोनखाजोब्बाय। नंगौना नङा रायजो राजाफोर? जोबोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। भिडिअखौ आङो एसेखिनियावनो दोनथ'बाय। अब्ला जोंनि 6 सिडिउलनि जेनोखि प्रभिजन्सफोर दं आरो 6 सिडिउलनि जे मर्यादा, बेखौ रायजो राजाफ्रा लुबैना लुबैया आंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय। आरो नेक्स्टआव आङो बेनि सायाव सासे गेदेमा सुबुङा धर्न मा बुंदों, जोंथ' सादारन सुबुं, नाथाय गेदेमा सुबुङा जोंनि इयुनादि खैफोद जानो थांगासिनो दङ बिटिआरनि गेजेरजों, आरो बेखौ रैखा होनांगौआ जोंनि साफ्रोमबोनि दायथ' होनदों। आरो बेखौ जों मा रोखोमै रैखा होनो हायो बेखौ धर्न खोन्थादों। बेनि भिडिअखौ आं नेक्स्टआव लाबोगासिनो दं, नेनानै था। दा एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउसै, थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।